गेटखौबो खुबैबाय माने बुख्रुबलागाना गालांजोब्बाय थिङा जिनानै दङ जोबोद दुखुनांथाव दिनैहाय बे बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं सानमोन बे सानाव जोङो फोसावदिंखांनानै न'आव हाबनानै थाफैबायमोन बे समावनो दिनै माखासे दुश्मनफ्रा आंनि न'खौ एटाक खालामदों आं दुखु फोरमायदों बेवहाय मोनसे गणतन्त्र रायजोआव बेबादि खालामनो नाङा आं दिनै गोख्रों भाषाजों रावजों सोंखारिदों जाहाथे बिदि खालामा बिथांमोनहा गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं जेखि पार्टी खालामा मानो खालामनो हायो बीजेपी खालामनो हायो यूपीपीएल खालामनो हायो बीपीएफ खालामनो हायो कंग्रेस खालामनो हायो बे जाबाय गावबा गाव अधिकार नाथाय बेबादि जोंनि सासे जे आं जे कर्मी बीपीएफनि आंनि सायाव हामला खालामनाया जोबोद दुखुनांथाव ओंखायनो बिथांमोना बिदि खार्यकलामनिफ्राय गोजानाव थानांगौ आं दिनै पुलिस प्रशासनखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बे दोषिफोरखौ जाहाथे गोख्रै हमनानै साजा होयो जेलाव सोयो आरो जुदि पुलिस प्रशासना खालामा निश्चय जों जोंनि राजनीतिक दला बायद' जागोन आयेनखौ आखायाव लानो थाखाय नै खोरखिया बायनानै ग्लासा बायनानै अन्थाइया सिङाव हाबलांदों खोरखिया बायलांजोब्बाय दा बे दुखुनांथाव हाबाफारि बिथांमोनहा मानो जे बिदि खालामदों ना जेनगोनखौ मिथिखाखो ना माखो गावसोर एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ जेनखाबाय साननानै जोंनि मावथिफोरनि सायावसो बा आंनि सायावसो व्यक्तिगत बिथांमोनहा एटेक खालामबाय बे जाबाय गणतन्त्रखौ सिफायनाय जादों बिनिखायनो आं खावलायगोन जाहाथे प्रशासना नांगौ रोखोम राहा फारि जाहाथे लायो নিৰ্বাচনী বতৰত টকাৰ উজান উঠিছে বিটিআৰত ইউপিপিএলৰ প্ৰমোদ বড়োৱে শাসনভাৰ লোৱাৰ পাছৰে পৰা বিটিআৰৰ চৌদিশে কেৱল টকাৰ বৰষুণ ইউপিপিএল নেতাৰ ঘৰত দমে দমে ওলাইছে টকা প্ৰমোদ বড়োৰ বিটিআৰত এতিয়া কেৱল টকাৰ উজান উঠিছে ইউপিপিএল নেতাৰ ঘৰে ঘৰে কেৱল টকাৰ দমে ওলাইছে ইউপিপিএল নেতাই কোট পাইছে ধনৰ কলচি উন্নয়নৰ নামত ধনৰ হৰাট কৰিছে নেকি প্ৰমোদ বড়োৱে নিৰ্বাচনী বতৰত এতিয়া টকাৰ উজান উঠিছে বিটিআৰত প্ৰমোদ বড়োৱে শাসনভাৰ লোৱাৰ পিছৰে পৰা বিটিআৰৰ চৌদিশে যেন কেৱল টকাৰ বৰষুণ পৰিছে বিশেষকৈ ইউপিপিএলৰ নেতাৰ ঘৰে ঘৰে ওলাইছে টকাৰ দম আৰু এই সত্য লুকুৱাই ৰাখিব বিচৰা নাই খুদ প্ৰমোদ বড়ো সহযোগী নেতা বালি নেতাই Bawa fitting nengah. Nunggu nengah, malang fitting deh, bungai. Nunggu malang fitting. Malang fitting. Nunggu ini ha. Jini ha. Rantung menang. Ambil jini margin, ikut jini margin. Jini rantung menang nama pada. Pusat ni orang tu ni macamnya. Pusat dekai. Rani velosi mana? Rajibun. Menbisi kami orang nak pergi. Rani velosi mana? Menbisi kami orang nak pergi. Menbisi kau kita. Kaya ang nay bahay sa bawa benaw dong bawa. Bawa sa pwedeng menang. Bung sudah biko. Passport mau dia. Deh, nunggu wai hak rakyat negara. Bisa kau bukan bukan bray? Hak rumah negara bisa kau. Baik cuma bahay. Makmuna. Kau nung tadi nung kita ni kau kuman thokai bawa neng. Hak rakyat negara. Lada. Maya nung laya sih kau laya. Bes hak rakyat negara. Hak rakyat kasih kau beda. Oh, bisa kau. हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे इन्ट्र' भिडिअखौ नुनानै बुजिबाय बा हमनो हाबाय होननानै आं साननानै लाबाय मानोना दिनैसिमनि समावहाय बेबायदि जोंहा सोलिबोबाय बा बेबायदि जाबोबाय दा बेखायनो आं बुंनोसो नागिरदों आं खावलायनोसो नागिरदों रायजो राजा नोंथांमोनखौहाय नोंथांमोना थाखाजों बायजानो नाङा नोंथांमोना थाखा फैसाजों गोसोखौ माने ओरैबायदि साननो नाङा जे आङो बिनिफ्राय फैसा लाबाय आं बेनोनो भटखौ होथारनांसिगोन बे नङा नोंथांमोना फैसाखौ मोनदों ला नों आं रायजो राजाफोरनिनो फैसाखा बिथांमोना बेबायदिनो फैसा थाखाफोरखौहाय जौगाथायनि जे खामानि मावनांगौमोन बेफोर खामानिखौ मावालासिनो गाव गावनि गारदि रैखा खालामनायनि थाखाय बेबायदिनो बेखार ओरैनो थाखाखौ बिथांमोना गारो आरोखि दा बिनि थाखायनो बे थाखा फैसाफोरा नों आं बयनिनोबोखा दा बेखायनो मोनदों नोंथांमोना ला आं दालाखौ खोनाखै नाथाय नोंथांनि गोसोआ नोंथाङा जेरैबायदि नोंथांनि गोसोजों चइस खालामदों नोंथांनि गोसो बायदियै
सोरखौ सायख'दों नोंथाङा बेनोनो भटखौ हो आरो आं बेखौनो बुंबाय जे रायजोफोर बिराद मोजां गोसोजों सानै हयै बिजिरनानै नोंथांमोना दिनैनि भटखौ होनाया बिराद गोनांथार होननानै आं सानो मानोना नोंथांनि बे आसि थाइसेनि भटआनो ओरैबायदि बेसेन गोसा बे नोंथांनि आसि थाइसेनि भटजोंनो नोंथाङा दिनैनि समावहाय माने जोंनि बिटिसिखौबो रैखा खालामनो हागोन होननानै आं बुंगोन दिनैनि समावहाय दा बेनो रायजोफोर माने जों दिनैसिमाव नुबोनो मोनबाय जे जोंहा बिटिसियावबो बा बिटिआरआवबो एलायन्स गभर्नमेन्ट खुंनाय हिसाबैनो दिनै प्रमद बर' बिथाङाबो गावनि गोसोजों मावनो सानदोंमोनब्लाबो बिथाङा मावनो हाया दा बे हिसाबैनो दिनैनि समावहाय माने जोङो बिटिसिखौ रैखा खालामनांगौआ ओरैबादि मोनसे गिदिरथार जोंनि दायित्व जानानै फैबाय रायजोफोर दा जोङो जुदि बिटिसिखौ हमथानो हायाब्ला जों जुदि जोंनि आखायाव लाबोफिननो हायाब्ला जों जुदि गोमानाय पावारफोरखौ जोङो लाबोफिननो हायाब्ला जोंनि इयुना बा बिटिसिनि इयुना ओरैबायदि गाज्रि रायजोफोर जोङो बे 1000 थाखा 500 थाखाजों जोङो बिटिसिखौ फाननानै लानो हाया रायजोफोर दा बिनि थाखायनो आं खावलायबाय नोंथांमोनखौहाय नोंथांमोना बिराद मोजां गोसोजों सानै हयै साननानै बिजिरनानै नोंथांमोना दिनैनि भटखौ हो आरो बेखौ आं खावलायगोन डाइरेक्टलि दिनैनि समावहाय जाय पार्टिया बिटिसिखौ पावारजों गोहोजों लोगोसे गावनि खुंथायाव लाबोफिननो हागोन बा गोमानाय पावारफोरखौ लाबोफिननो हागोन जों बेबायदि पार्टिनि बिजाथिनोसो जों भटखौ होनांगोन दा बेखायनो आं बुंगोन जोंहा थांनाय समफोराव जेरैबायदि हाग्रामा महिलारि सार बिथाङा गावनि गोहो बोलोजों गावनि साहसजों बियो बिटिसियाव रावखौबो एन्ट्रि जानो होआखैमोन बिथाङा ओरैबादि मोनसे बिटिसिखौ सेफ लाखिनानै बिथाङा दैदेनबोदोंमोन बा सरकार सालायबोदोंमोन दा थिग बेबायदिनो जोङो बिटिसिनि गोमानाय पावारखौ लाबोफिननो थाखाय नोंथांमोनहा खाम्फा बरगयारि सार बिथांनोनो बिपिएफनि जे बिजाथि बिथांनोनो भट होनानै नोंथांमोना देरहासार खालामो बेखिनिखौ आं खावलायबाय रायजो राजा नोंथांमोनखौहाय थ' रायजोफोर आङो बेखिनिखौनो खावलायनो आङो बे भिडिअखौ लाबोदोंमोन आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ फर वाचिं जे बर'